खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ टेक्न'बर'सनाव बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा दिनै 8 आगस्ट, बे 8 आगस्टआव जोंहा गासै मोनबा जबनि रिक्रुटमेन्ट फैनानै दंफैयो। बेनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना हमनो हागोन बबेनिफ्राय जबा फैदों। गिबियावनो आंनि भिडिअनि गुबै टपिकआव आं थांनायनि सिगां नोंथांमोना सोरबाफोर जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै हो, जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअनि समसिम गोख्रै नटिफिकेसन सहैनो हायो। जोंहा फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों AIIMS निफ्राय, जायनि अर्गानाइजेशननि नामखौ होनदों अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स होननानै। पस्टआ मा होनाय दं बेहाय नार्सारिं अफिसार। गासै बेहाय टटेल भेकेन्सि एबा नाम्बार अफ भेकेन्सि होनाय दं 3803। नोंथांमोना बे पे स्केल हिसाबै मोननो हागोन, सेलारि हिसाबै लेभेल 7 नि जाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन मान्थलि। बेहाय क्वालिफिकेसन रिक्रुटमेन्ट होदों, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाय जानांगोन BSc जानांगोन माने नार्सारिं, पोस्ट बेसिक BSc नार्सारिं, GNM डिप्ल'मा बिथांमोन फरायनाय केन्डिडेटफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एजनि लिमिट होनाय दं 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस हिसाबै बेहाय माखासे होनाय दङ। जेनेरेल OBC नि थाखाय 1500 लादों, SC ST फोरनि थाखाय 1200 लादों। नोंथांमोना बेखौ एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव होनो नांगोन। जोंहा सेलेक्सना जागोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट, माने सर्ट फर्माव बेखौ होनो CBT होननानै। एप्लाइ मडआ जोंहा बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसना अल इन्डिया बेहाय होनाय दङ। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थाङोबा नोंथांमोना मोननो हागोन। इम्पर्टेन्ट माखासे डेट्स होनाय दङ जोंहा बेहाय। लास्ट डेटआ अनलाइन एप्लाइनिया जोंहा 18 आगस्ट, माने जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दंखायो। लास्ट डेटआ जोंहा 18 आगस्ट लास्ट डेट आरो एप्लाइ अनलाइननिया। बेहाय लास्ट डेट माबा होनाय दङ, लास्ट डेट फर पे फी। नोंथांमोना बे एप्लाइ खालामनाय समाव फिस होनांगौना, बेखौ लास्ट डेट होनाय दं 18 आगस्टआवनो बेनिबो लास्ट डेटआ। ओमफ्राय जोंहा एग्जामा जागोन होनाय दं 1 सेप्तेम्बराव जागोन होनदों, नाथाय बेयो एक्सटेन्ड जानो हागौ बे कर'ना भाइरासनि थाखाय। ओमफ्राय माखासे बे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ, नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन PDFखौ नायग्रोनो हागोन डाउनलड खालामनानै। बेनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। बिनि उनाव नोंथांमोना बे गाहायनि एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। बिनि लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना गिबियाव नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय, मा डकुमेन्ट्स नांगौ एप्लाइ अनलाइन खालामनायाव। जोंहा थार्ड नाम्बारा माबानिफ्राय फैदों DME निफ्राय, जायनि अर्गानाइजेशननि नामखौ होनो डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसन होननानै। पस्टनि नामा होनाय दं स्टाफ नार्स। नाम्बार अफ भेकेन्सि माने टटेल पस्टआ होनाय दं 150। बेहाय माखासे सेलारि हिसाब होदों, माने पे स्केल हिसाबै होनाय दङ, माने नोंथांमोना बेखौ मान्थलि मोननो हागोन आरो 14,000 निफ्राय 60,000 नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन। क्वालिफिकेसना नाथायबा नोंथांमोना जानांगोन फरायनाया BSc नार्सारिं GNM कर्स लानाय जानांगोन, बिथांमोनासो बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एजनि माखासे लिमिट होनाय दं, 18 बोसोरनिफ्राय 38 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस हिसाबै गासिबो केन्डिडेटआ बे फीखौ गोनांथि गैया, नोंथांमोना बेखौ फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन। फी नोंथांमोना बे रिक्रुटमेन्ट गैया, नोंथांमोना पे खालामना अनलाइन खालामनाय समाव। सेलेक्सना जोंहा बे होनाय दङ टेस्ट जागोन, माने इन्टारभिउ लानाय जागोन नोंथांमोनखौ। इन्टारभिउनि जोहैनो सेलेक्सना जागोन। एप्लाइनि मडआ अनलाइन। जबनि लकेसना होनाय दं आसाम इन्डिया। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ अफिसियेल वेबसाइटआव थांनानै भिजिट खालामनो हागोन। आं बिनि लिंकखौबो होदों भिडिअनि डिसक्रिपसनाव। जोंहा इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दं, जोंहा एप्लाइ स्टार्टआ माबानिफ्राय जागोन 8 आगस्टनिफ्राय, दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय अनलाइन एप्लाइआ। लास्ट डेटआ जोंहा अनलाइन एप्लाइनिया 17 आगस्ट 2020। इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं बेहाय अफिसियेल नटिफिकेसन PDF, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां। बेनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। बेनि उनाव नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायखांनानै एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन। बेनि लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। थार्ड नाम्बार जोंहा माबाया रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों पस्ट अफिसनिफ्राय, जायनि अर्गानाइजेशननि नामखौ होनदों इन्डियान पस्टेल डिपार्टमेन्ट। पस्ट नामा होनाय दं बेहाय ग्रामीण डाक सेवक होनना बुङो, जायखौ सर्ट फर्माव GDS बो होननानै बुङो। नाम्बार अफ भेकेन्सि गासै टटेल पस्टआ भेकेन्सि जानाय दं 3870। टटेल पस्टआ बेसेबां आरो 3870। पे स्केल एबा सेलारि हिसाबै नोंथांमोना 10,000 पार मान्थ, मान्थलि नोंथांमोना 10,000 मोननो हागोन सेलारि हिसाबै बे जबनि थाखाय। बेहाय जोंहा क्वालिफिकेसना जानांगोन मेट्रिक पास, माने 10th। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय बा 10th पास जाबाय बिथांमोनानो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एजनि लिमिट होनाय दं 18 बोसोर जानायनिफ्राय जोंहा 40 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन बे जबनि थाखाय।
एप्लिकेशन फिस माखासे होनाय दं आनरिजार्भ ओबीसी बिथांमोननि थाखाय 100 रुपिस लादों अनलाइन एप्लाइआव जोंहा ओमफ्राय एससी एसटी फोरनि थाखाय जोंहा निल माने जोंहा एप्लिकेशन फिस नङा नोंथांमोना बेखौ फ्रिनि एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन जों बेहाय माखासे सिलेक्शन प्रसेस दङ जोंहा बेहाय डाइरेक्ट मेरिट लिस्टनि बेसिसआव जागोन एग्जामबो जाया ओमफ्राय नो इन्टारभिउ होनदों एग्जामबो जाया माबाबो जाया इन्टारभिउबो लानाय जाया बे नोंनि मार्कनि सायाव डिपेन्ड खालामसिन आरो नोंथाङा बेसेबां नाम्बार मोननानै पास जादोंमोन नोंथांनिया जुदि पार्सेन्ट एबा नाम्बारा मोजां मोनबा नोंथांमोननिया माने मेरिट लिस्टआव फैनानै नोंथां माने सेलेक्ट जागोन आरो एप्लाइ मोड नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना राजस्थान हारियाना इन्डिया बेहाय माखासे इम्पर्टेन्ट माबा अफिसियेल वेबसाइट होनाय दं बे अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन बेनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दं जोंहा लास्ट डेटआ अनलाइन एप्लाइनिया 12 आगस्ट 2020 इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं बे एक्सटेन्ड जादों आरो नटिसआ माने जोंहा बे अनलाइन एप्लाइआ लास्ट डेटआ एक्सटेन्ड जानानै 12 आगस्टसिम जाहैबाय आरो बे नटिसखौ नोंथांमोना बेहाय नायनो हागोन बेनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों बे राजस्थाननिबो नटिफिकेशन दं हारियानाबो नटिफिकेशन दं नोंथांमोना मोननैखौबो नायनो हागोन आं लिंकखौ होनानै दोनदों बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन थांबानो जाबाय नटिफिकेशनफोरखौ इबाव नायजोबनानै एप्लाइ अनलाइन थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन फन नाम्बारा जोंहा मिउनिसिपल कर्परेसन रिक्रुटमेन्ट बिनिफ्राय फैदों जायनि अर्गानाइजेशन नामा मिउनिसिपल कर्परेसन बे माखासे पस्ट नाम होनाय दङ मेडिकेल अफिसार माबा सिनियर रेसिडेन्ट मेडिकेल अफिसार माबा माबि दङ नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय बिनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों नाम्बार अफ भेकेन्सि माने जा टटेल पस्टआ 392 दङ टटेल पस्टआ बे माखासे बे गोजौनि बे पस्ट नामफोरनि बेहायनो सेलारियाबो होनाय दं आरो गाबागाव पस्टनि नामा गाबागाव माने आलाग आलाग माने गुबुन गुबुन सेलारि होनाय दं आरो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बे लिंकआव फैनानै आं लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों क्वालिफिकेशना जानो नांगोन बिनि थाखाय बे क्वालिफिकेशना दं 10T माने जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन बे BPNAबो दं नार्सारिं बिथांमोना बागान MBBS MDBA दङ नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय बेफोर माने बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन पास जानायफ्रा एजनि लिमिटआ मिनिमाम जोंहा 18 इयार्स जानांगोन 18 इयार्सनि गाहाय जानांगोन आरो एप्लिकेशन फिसा जोंहा नाम्बार अफ फि लाया नोंथांमोना माने नो फि होदों बेहाय नोंथांमोना बेखौ फ्रियैनो एप्लाइ खालामनो हागोन सेलेक्शना जोंहा इन्टारभिउ लागोन एग्जाम जाया बेहाय नो एग्जाम होनदों एप्लाइ मोड नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन जबनि लकेसन होनाय दं सुरत गुजरात इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन ओमफ्राय बे भिजिट खालामनो हागोन आरो नटिफिकेशनखौ नायग्रोनो हागोन इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दं लास्ट डेटआ जोंहा एप्लाइनिया 20 आगस्ट 2020 नोंथांमोना 20 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनो जाबानो जाबाय अफलाइनै इम्पर्टेन्ट माखासे लिंक्स होनाय दं बेहाय इम्पर्टेन्ट अफिसियेल नटिफिकेशनखौ नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां बिनि उनाव नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मखौबो नोंथांमोना मोनगोन आंनि बे भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों आं लिंकखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै ओमफ्राय नैबे अफिसियेल नटिफिकेशनाव थांनानै अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोदो नोंथांमोना बे इमेल मोनगोन नोंथांमोना बे पस्ट खालामनो हागोन बे अफलाइन फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै 5 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा माबानिफ्राय फैदों BPSCनिफ्राय जायनि अर्गानाइजेशन नामखौ होनदों पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै पस्ट नेमा प्रिन्सिपाल नाम्बार अफ भेकेन्सि टटेल पस्टआ होनाय दं 25 पे स्केल एबा सेलारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन 1,31,000 पार मान्थ नोंथांमोना बे बेसेबां सेलारि मोननो हागोन नाथायबा जोंहा बेनि थाखाय क्वालिफिकेशना जानांगोन एबा फरायनाया जोंहा जानांगोन डिग्री फरायनाय जानांगोन माने ग्रेजुवेट जानाय जानांगोन PG पोस्ट ग्रेजुवेट जानाय जानांगोन इन्जिनियारिं एबा टेक्न'लजियाव PhD लानाय बिथांमोना माने एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ मिनिमाम 37 इयार्स जानांगौनो एप्लिकेशन फिस हिसाबै होनाय दं फर आदार जेनेरेल OBC फोरनि थाखाय 100 रुपिस होदों SC ST फोरनि थाखाय 25 रुपिस एप्लाइ अनलाइन फिसा जोंहा बेनि थाखाय सिलेक्शना जागोन इभुलेसन अफ एकाडेमिक पारफरमेन्सआव जासिगोन आरो नोंनि मार्कनि सायाव बिनि उनाव इन्टारभिउ लानाय जागोन एग्जाम जाजोबो एप्लाइ मोडआ जोंहा अनलाइन जबनि लकेसना बिहार इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन बेहाय माखासे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय डेट्स होनाय दङ बेहाय लास्ट डेटआ अनलाइन रेजिस्ट्रेसना जोंहा 25 आगस्टआव लास्ट डेट अफ एप्लिकेशन फिसनि थाखाय पे खालामनांगौआ जोंहा 28 आगस्टखौ लास्ट डेट होदों लास्ट डेट अफ जोंहा साबमिशन अनलाइन फर्मआ लास्ट डेट जोंहा 4 सेप्टेम्बर 2020 ओमफ्राय हार्ड कपि सेन्ड खालामनाया जोंहा 11 सेप्टेम्बराव लास्ट डेट बेहाय माखासे होनाय दं नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै चेक खालामबानो जाबाय बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै आं बेनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव होदों इम्पर्टेन्ट माखासे लिंक्स होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेशन PDFखौ नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां बिनि लिंकखौ आं होनानै दोनदों बिनि उनाव नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशनखौ नायखांनायनि उनाव एप्लाइ अनलाइन थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन बिदिनो नोंथांमोना गासिबो जबनिखौ माने अफिसियेल नटिफिकेशनखौ नायग्रोबानो जाबाय बिनि उनाव एप्लाइ अनलाइन थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आरो
दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर जबनि माखासे आपडेट्स फैनाया जायफोर नोंथांमोना माने बबेबा मोनसे बे जबनि थाखाय एलिजिबल बा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन एबा अफलाइन खालामनो हागोन। बेनोमोन लोगोफोर दिनैनि थाखाय आपडेट फैनाया। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम।